खुलुमबाय आंनि मुङा धरायना रिमि बसुमतारी जिल्ला क'क्राझार गामि 2 नं नाराबारि पस्ट अफिस सेरफांगुरि आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे बादायलायनाय हाबाफारिया दिनै नैथि दिंखनसिम सौफैबाय। नैथि दिंखननि बादायलायनाय हाबाफारियाव आंनि फरायथिनो एबा बिबुंथि लाखिनांगौ आयदाया जादों बाथौनि गुदि मोनथिनाय एबा मोन्थोर। बाथौनि गुदि मोनथिनाय एबा मोन्थोर बेखौ बिबुंथि लाखिनायनि सिगां बाथौआ मा बेखौ आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आखायाव लादों। बाथौआ जादों बर' हारिनि गुदि धोरोम। बर' हारिनि सुबुंफोरा गोदो गोदाय समनिफ्रायनो गोसोआव फोथायनाय लानानै बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो खुलुमबोदों आरो दासिमबो सिबिगासिनो दं। बाथौ धोरोमखौ सिबिनायावहाय जोंहा गोबांथार मोनथिनाय एबा मोन्थोरनि गोनांथि दं। गोबांथार मोनथिनाय एबा मोन्थोरफोरा जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि आरज मेथाइफोराव हाबदेरनानै दं। बेफोरनि गेजेराव जे जोंहा गुदि एबा गिबि मोनथिनाय दङ, बे गुदि मोनथिनायानो जाबाय ओं ह्रीं क्लीं पद से। बे ओं ह्रीं क्लीं पद से बाथौनि गुदि मोनथिनाया जोनोम जादोंमोन जेब्लानाखि सि बोराइ आफा अबंलावरि बाथौ बोराइया सोरजिनि गुदि गुमुरखौ संदाननो थांदोंमोन, अब्लानो जोनोम जादोंमोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। बे मोनबा सोदोब ओं ह्रीं क्लीं पद से मोनथिनाय एबा मोन्थोरा गोबां आलादा आलादा ओंथि फोरमायो। जेरैहाय ओं, बे ओं सोदोब एबा मोनथिनाया अनजिमा गैयै लाथिख' अख्रांमानि थंखौ होदों। ह्रीं, बे ह्रीं सोदोब एबा मोनथिनाया मेगनजों नुनो मोनि बार एबा हांखौ फोरमायदों। क्लीं, बे क्लीं सोदोब एबा मोनथिनाया लाव लाव बेसाद सौग्रावलायनायाव सोमजिदों, बेखौ जोंनो फोरमायदों। पद, पद मानि राफोद, गथा जिराद एबा हा, बेखौ जोंनो फोरमायदों। से, बे से सोदोब एबा मोनथिनाया गुदुं एबा बिदुं, बेखौ जोंनो फोरमायदों। थामहिनबा बिदुं एबा सान नङाब्ला सोरजि जानो हाया, बेखौ गुमुर होदों। बे बिलात लाथानि गुदि सोरजि एबा गुमुरखौ संदाननो थाङोब्ला हा, दै, बार, सान आरो अख्रां जोङो बेखौ मोननो हायो। बे ओं ह्रीं क्लीं पद से बाथौनि गुदि मोनथिनाय बा मोन्थोर, बेजोंनो आफा इसोर अबंलावरिया जोंखौ दाहरनानै सोरजिदों, खांदों, बादों आरो फेदेरदों, बेखौ जोङो बुंनो हायो। आफा बोराइ बाथौआ जोंखौ बेजोंनो दाहरनानै गावनि सोमोनांथाव सोरजिनि सिखौ सोहरनानै गोथां महर होदों। मोगथां संसाराव एबा मिथाफुरियावहाय सि गैयाब्ला बाथौहा जेबो थाथौ गैया। बाथौ गैयाब्ला सिया जेबो ओंथि गैया, बेखौ जोङो फोरमायदों। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि बाथौनि गुदि मोनथिना बे ओं ह्रीं क्लीं पद से बेनोदि जोंनि बाथौआरि एबा बयनिबो जिउनि जिबिनिगिरि, बेखौ जोंनो फोरमायदों। बेनिखायनो जों साफ्रोमबो बाथौआरि बर' फिसाफोरा गाव गावनि धोरोमखौ जेब्लायबो जे सिबियो आरो खुलुमो, गावनिया जेब्लाबो गावनिखा। बेनिखायनो जों बयबो गावनिखौ एंगारनानै गुबुननिखौ जे बोजबनानै लाया, आं बेखौनो मिजिंथियो। मानोना जोंनि बाथौ धोरोमा जे जोंनि बर' हारिखौ सिनायथि होदों,
बेखौ जों बिखा पर्दा होननानै बुंनो हायो। बिनि गुबै थंखौ संदाननो थाङोब्ला फोरमायनांगोन जे जेब्लानाखि जोंनि बाथौ धोरोमनि खेराइया जोनोम जादोंमोन, खेराइया माबोरै जोनोम जादोंमोन जों बिनि गुदिखौ संदाननो थाङोब्ला जेब्लानाखि जारा फाग्लाया गावनि बिहामजो देन्थामालिखौहाय नागिरनो थाखाय थांदोंमोन हाजो हाजोमा लैथो लैथोमा दैमा दैसा बारनानै। बे समाव बियो मोनसे समाव लामा ससेयाव बियो सिमां नुदोंमोन खेराइ होनांगौनि। बै खेराइ होनायावनो जे जोंनि बर' हारिनि आथिखालाव सोलिबाय थानाय खाम, सिफुं, सेरजा, जथा बियो गिबियै सोरजि जाजेनदोंमोन। बिनिफ्राय सल'आ माबोरै जोनोम जादोंमोन? बर' हारिनि सल'बाथाया माबोरै जोनोम जादोंमोन? बेनो जाबाय जेब्लानाखि जारा फाग्लाया गावनि बिहामजो थेन्थामालिखौहाय नागिरनो थांदोंमोन, बेबो बेवहायनो जोनोम जादों। मोसानाया माबोरै जोनोम जादोंमोन? बिनि गुमुरखौ संदाननो थाङोब्ला जेब्लानाखि जारा फाग्लाया गावनि देन्थामालि बिहामजोखौ नागिरनो थांदोंमोन, नागिरनो थांनायाव बियो मोनसे सिमां नुदोंमोन खेराइ होनांगौनि। जेब्ला बियो अखा सोरांसि अखानायै फुङावहाय खेराइखौ गोबां दामग्रा देग्रा आगजुखौ लानानै बियो फुजा होदोंमोन। बे समाव बिनि बिहामजो थेन्थामालिया दिउदिनिनि महर लानानैहाय गोरसि बायदेमलाय सिदेमलाय मोसाग्लांफैदोंमोन। बै समनिफ्रायनो जोङो बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायाबो जोनोम जादोंमोन होननानै बुंनो हायो। बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जे बाथौ धोरोमजों जोंनि बर' हारिमुवा माबायदि एंगारथावै सरजाबफानानै दं। आं बुंनो सानो बाथौ धोरोम गैयाबोला बर' हारिया थांनानै थानांगौआ गोब्राब। बेनिखायनो जों साफ्रोमबो लाइमोनफोरा जाहाथे गाव गावनि आंगोनिबो आंगो बाथौ धोरोम, जाय धोरोमजों गाननाय जोमनाय, हारिमु, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, मेथाइ खननाय बेरखाङो, बे धोरोमखौ जाहाथे जों बयबो बोजबनानै लायो, बेखौनो आङो आसा खालामो। बेनिफ्राय दिनैनि बे आंनि नैथि दिंखननि बिबुंथि लाखिनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।